जाबाय नुवाखै खेबबाय थानायखौ मा भिडिअ लालाबायनांगौ जाखो दे आरो बेलेग पस्टा दे बेलेग पस्टा दे जाबाय अ भिडिअ लालाबायनांगौ जाखो Hi everyone, नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल YouTube चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। न'आव ओंखाम जाबाखै बेनिखायनो रुटि जाबाय आं नै रुटि बेनिफ्राय चिकेन ललिपप जानायसै आङो चिकेन ललिपप गोथावानो लोगोफोर ब्लग भिडिअ बानायैया एसे साननै सानथामानो जाबायमोन बेनिफ्राय आङो खामानियाव बेस्थ'नि थाखाय बानायनो मोनाखैमोन ओमफ्राय आं दायो माने टाउनाव थांनो ओंखारदों आरोना बेनिफ्राय हाम्फेया क'क्राझारनिफ्राय माबा अनलाइन खालामदोंनो दख'ना ना मा दा बेबो मोनफैबायनो ओमफ्राय दाखालि मोनफैबायमोन करियार बया माने ओरैजाय जोंथिजाय फैनाया गैयामोन आरोना दा बेस्थ'मोन बेनिखायनो दिनै मोनफैबाय दिनै लाबोदों बेखौनो ओमफ्राय बेखौनो लायनो थांनो नागिरदों आङो ओमफ्राय खामानि एसे दङ टाउनाव ओमफ्राय माबा माबि बायनांगौ दङ गाबोन माइ गायगोन नालाय जोंहा बायदिसिना लायनांगौ दं बेखौनो लायनो थांनो नागिरदों आं दायो खरसा खालामनो मना लाबाय आरोना मानि थाखाय रागा जोंदोंथाय मिथिया मानसिखौ खावलाया बुगाव बुगाव जादों जिबौ फिथिगम बायदि रायलायलायथाराखै मालाय दिनै देनजारथार रागा जोंनाया बेना लोगोफोर फाइनालि आं दायो माने जोंनि बिस्तिबार टार्निं मोनफैबाय ओमफ्राय बेवहाय नै करियार बया लाना फैदों आरोना दख'नाखौ माने क'क्राझारनिफ्राय माजबादसिम लाबोबाय गारिजों ओमफ्राय माजबादनिफ्राय नै दायो आंनि आखायाव फाइनालि हाम्फेयासो बिहरदोंमोन बेखौ अनलाइन शपिं मा मोनसे वेबसाइट दंथाय आं बेखौथ' मिथिला नायगासिनोसो दं दायो न'आव थांनानै आनबक्सिं खालामहैगोन आं लोगोफोर माबायदि दख'ना बिराद मानसिफोर अनलाइन खालामो आरोना नै बिदिनो बोथोरा अखा हासिगोनलाय दायो आं टाउनावबो थांनांगौ दङ फैथ'नाखि বৰষুণ আহিব হয় না মোবাইলত আৰু এইটো দিব লাগিব আপোনাক অঁ थ' दायो आङो अटिपि होखांबाय ओमफ्राय पार्सेला आंनि आखायाव फैबाय दाहाय हाम्फेनि आखाइनिफ्राय आनबक्सिं खालामहैनोसै आरोना नोंथांमोना दा नायदो ओमफ्राय आं दायो टाउनाव थांनांगौ दङ टाउनाव थांग्रोना फैनोसै आङो दे मा होननांगौ आं बे नोंहासो अनलाइनाव बिहरदों आं क'क्राझारनिफ्राय होनदो आरो बायदिसिना हाथायानो लोमथाराखै नै मानसिया दख'ना मोननायखाय हाम्फेया मालाय माथो बिराद खुसि जादों नै हाम्फेया दिनै हाथाया लोमनाय लायाखै बेना ओमफ्राय मा दख'नाथाय दख'नानि नामखौ दा दे खेवदो दे आनबक्सिं खालामदो माने क'क्राझारनिफ्रायसो बिहरदों आरोना बेखौ ओमफ्राय दाखालिनो बिहरदोंमोन नै ओमफ्राय फाइनालि दिनै मोनफैबाय दहाय आं लायनो थांबाय माबानिफ्राय जोंनि टार्निंनिफ्राय दे हासिलाबायदो बेफोरखौनो माबाबाय थायो नामा आनबक्सिं खालामनाय बिदि जाबाय हासिनायाबो जाथारा हनै बेना आनबक्सिं खालामनाया दे मा दं नायलाय माबायदि ओइ एड्रेससो इयो नाम्बारफोरसो मोनलाबायगोन देखायना आंनि वार्ड नाम्बारखौसो सोरबा सिख्लाफ्रा लाना लांफैबाय दे र' माथिं सिथाबनाय दंथाय नायनो लुगैलायलांबाय दां
माबायदि दख'ना बेलाय नुजोब्बाय जाम्बि नोंनि माबाखौ नाम्बारखौ दख'नाया जिजागोनबो जि नामा आं लामा खालामनो र' गोलोमफ्रुलायसो मालायसो दख'ना हामफेया र' दाहायसो नायखांबासो गोजोननाय माबायदि बेबा दख'नायाबा प्लास्टिक गोजाल' हरथोंसै नोंनो गानहोगोन प्लास्टिक गोजासो माबायाव हालौनायाव अखा हाबा जेबो गैयाबा आंगौलां बाब आंखौ गोबाव खेवथों होननानै जि माबायदि फानथेजोबदों नियाव प्लास्टिक गोजा सायाव जादों जि गोबाव लाखाबाय आयु गोथांथांसो माथो बेखौ गोथां होनो आरो मिथिया गावहाबोसो जि गोबाव जाबाय आं दिनैसो मोनफैदों बिराद मोजां मोनबाय आं जा मोजां मोनबाय गोसोखौ दे गाननायलाय खोनागासिनो गाननो रायलायनायखौ मोजां मोनथारबाय आं दिनैसो आयु फिसा मानसिलाय ब्लाउस माबानांगौ बेखौ बिदिसो बिदिसो माथो फट'खौलाय साइज नुथारदोंमोन दा साइज नुवासै साइज नुगोनब्रा साइजआलाय आंनासो केमेरा साइज नुवाखै नामाथाय नोंनानो केमेरा साइज नुवाखै ओइ नै माबा कालार नांलायनाय दां गोजौथिं नायलाय गोजौथिं गाज्रिखौ हरनो हाया बिसोरबो बे खुन्दुं सिथाबनायसो थिगानो सुनांगौसो सुनासो लांखादों नै फाइनालि बेनो आरोना दख'नाया नायदो दख'नानि महरखौ मादि क'क्राझारनिफ्रायसो बिहरबावदों जोंना हामफेया क'क्राझार नोंखाय आंलाय क'क्राझार सानदोंमोन कसुगावआथ' क'क्राझार गोलैना गोलैयामोनथाय खोन्थाहरदो सोरबा कमेन्टआव कसुगाव क'क्राझार गोलैना गोलैया दख'ना मालिकनि फन नाम्बारा नैबेनो नोंथांमोना सोरबा दख'ना नांगौबा बे नाम्बाराव 9394492092 आव फन खालामनानै बिहरनो हागोन आरो ना अनलाइन दख'ना दे गाननायदो आमफे गाननायगासिनो नै वाव गिदिरथार हनै गोलैबाय खननाबो होथारा क'क्राझार कुसुगावनि दख'ना मोनगाननानै जालायखो अबेनथो आदरसनिसो ना माथो दैमुनि देलाय बिरलाय खनसे बिरलाबायनो हायो नामा गाङा माथो दख'ना गानबा बिदि माबा कुसुगावनि क'क्राझारनि दख'ना गानबा बिरनो हायोनो मानसिफ्रा नोंहासो अनलाइनाव बिहरलायदों बिरलाय बिरां